ब्लक खालामदों नाथाय मानि थाखाय नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामनानै दोनदों बेलाय मोनथियाथ' आनै देनाय खेबसे हरबावनाय थेवब्लाबो खिजानिबा नोंनि नाम्बारखौ भुलावनोसो खामफ्लांदोंमोन खोना ब्लक खामनो होना खामाखै खोना देनाय खेबसे फन हरबावनाय जोंनिया दाब्ले नों मिथिगौना दिनै 10 दिनानो जाबाय नाथाय दिनैलागि खबरानो गैया थांखालि खेबसे आं हरदोंमोन ना ओमफ्राय बिखालि रायज्लायनायानो ओमफ्राय बेनि उनाव खेबसेबो हरबावाखै आंनो फन मा होनबा आनै नोंबो खेबसेबो फन खालामनायाखै होनबा खालामदोंमोन बेसेबा खालामखादोंमोन नाथाय माबा खेबसे रिं जानानै दानलाङो ओमफ्राय आरो बिजिल' बुंबाय थायो होनबा अनजिमानि नाम्बारखौबो ब्लक खालामदों खोना आमाया आंनिखौबोथ' खालामखाबायानो बियो आमाया आं खेबसे हरनाय नायदोंमोन आङो आमायखौ खबर लानो होना नाथाय ब्लक खालामना दोनदों आंनिखौबो मानो बिदि खालामदों बियो देनाय जोंना दाब्ले हरनाय नायनाय र' गैया नै ब्लकखौ खुलियाखै मानि थाखाय ब्लक खालामना दोनदों बियो र' आरो आङो सोरनियावबा खालामहैनि र' सोरनिबा बेलेग नाम्बारजों थां होनबा खालामहैनाय दे होनबा दाब्ले थाथ' दे आं थांसै दे थाङानै आसलथे मा जामारखो मानो ब्लक खालामना दोनदों बियो अनजिमाखौबो दाब्लेखौबो र' गुबुननि नाम्बारजों फन खालामहैनोसै आं बे जांगिला माया मानो ब्लक खालामना दोनमारदों आंनि नाम्बारखौबो अनजिमानि नाम्बारखौबो आरो फारसेथिंजाय आनैनो मबाइलखौबो गालाङाखै मबाइलखौथ' गालांनो हायोमोन ना जांगिला माया एसे मानसिया बोरैबाखाहाय ना सोरबाफोरसो गोसोनाय दंलै अबावबा खारखुमा हैबायसो खोना बेनिखायनो ब्लक खालामना दोनबाय 10 दिन मानि जाबायबा दिनै मालाय गुबुनफोर बायसिबा कत' खबर लाबाय थागौमोन आनैखौ नुनानै बोरैबा मोनबायलै आङो मानो बेफोरबायदि खालायनांगौ देनाय आनैखौ जुदि आनै थाखानायनि उनावबो बियो सोरबा हिनजावखौ मोजां मोनबावो बे थोबहाब नांगोनलै बिनिया जांगिला आमायनिया अयो मानसियालाय थाफि उल्थायलायनासो उन्दुना दङ ना माइरै ओइ गेट गाङादा ओजों फैलाय मायो मा मायोलै आंनि मबाइलखौ दैयाव खोख्लैना लाबोनानै मायो होनदों आंनि मबाइलखौ जायबा दैयाव खोख्लैदोंमोन बै मानसिखौ खबर लादोंना लायाखै आरो जुदि खबर लायाखै दानोला मबाइला आंनो माला बायनो होनो नागिरदों बेयो मैयाल'सो खबर लाबायलै आङो बायना होगोननो माखौ एसेबां सिन्थाबाय दङ जेब्ला गावगायनि मबाइलखौ दैयाव खोख्लैगौमोन अब्लासो मोनथिगौमोन नोङो मबाइला माला बायना होनो नागिरदों नोंनि लोगोआ थाबैनो बायना होनो खिन्था दे नङाबा किन्तु नोंनो बायना होनांगोन 5,000 10,000 बाबो एसे बेलेगमोनलै 22,000नि मबाइलमोन मोनथिबाय 22,000नि नोंनि लोगोखौ मा गारि खबर ला आंनो मबाइलखौ नांगौ बे साननैसोनि गेजेरावनो आंनो नांथारगौ जुदि नोंनि लोगोआ बायना होआना नों नायबाय था न'आव थानो मोना नोंनि लोगोआ जुदि गायदेनो मबाइलखौ बायना होआना नों न'आव थानो मोना खिन्थु आंथ' खोख्लैयाखैमोन ना मबाइलखौ नोङो रिक्स लानांगौमोन ना नोंहालाय मानोथ' एसेबां दाम गोसानि मबाइलखौनो नोङो लोगोफोरनो होनाय नोङो हारसिं थिखांना लानो हायामोन माथो सेलफिस नामा बिदि ओरै सिगांथिं केमेरा लाबानो माथो माबा हारसिं थिखांजायो माथो सेलफिस नामा बुङो सेलफि बुङो सेलफि जियानो जाया मानो सेलफिसआनो जा बा सेलफियानो जा गेद्दां मबाइला जल्दि खबर ला माला बायनो होनो नागिरदों खालामगोन र'लै खालामगोन दसे उनाव नङा दानो खालामैथां र'लै र' जारलासो जाबायलै बालनि मबाइलखौ लांनानै लाङाबाबो जागौमोन फालतु मोनदों साला बे 22,000 दामिनि मबाइलखौ बायनांगौबा बोसोरसे गाहाम हाजिरा खामला मावहैनांगोन माथो आलबाल मोनदोंना माइलै बिसोरो 22,000 फैसाखौ बिबारि आब'मोना अननानै होनायखायसो आङो मोनदोंमोन एसेबां दामिनि मबाइल नङाबा खिबुआबो मोनामोन ओरैनोबा आंनि टुनटुलाबो पेग्रेनानो जानो रोङाखै आरो माथो अमाफोराबो बेराम फैदोंनोलै दामबो गैथारानो फालथुसो मोनो खोलालै बिसोरो नंगौथ' आरो गावगाया बायना होनो हागोन न' गावगाया खिबुआबो हाया फना खालामदोंना खालामाखै दानो खालाम जल्दि
न'आव नेट मोनथाराखै बाहेरायाव थांनानै खालामनि र' ओं बाहेरायाव थांना खालामो ना फायखानायाव खालामो ना खिबारियाव खालामो खालामै थां जिखिजाया फन खालाम आरो बिहर मबाइला मायो लैथोसि मोना फुजानि दख'नाखौ नोंनियाव बिदों? औ ओमफ्राय नोङो गजा सकसिम दख'नाफोरखौ लांफैबानो जाबाय जोंफोर गजा सकसिम हैनो थांगोन नांलायामोनलै बिबारि मानोथ' बायनाय? मानो नाङा जानो दिनै मालाय बिबाजैनिफ्राय दख'ना मोनजानो लुबैदों आङो बिनायखाय मोजांसो मोनदों आं गाज्रिथ' मोनाखैना थेवब्लाबो बिदि बियो आरो आयौ मा जानोखाय आंथ' बिसोरनि बिबाजैसो जायोना बिबाजैखौनो सोरबा लाजिबाय आरो आङो ओरैनोबाबो बिसोरनो जेबो होफेराखै दख'ना गांसे होफेराखै एबार होनो मोनबासो गोसोखौ स्रां मोनलायगोन आंहा नंगौ नामा? ओमफ्राय नोङो गजा सकसिम फैदे गजा सकसिम लांनो फैबानो जाबाय नंगौ ओमफ्राय नोंसानिसिम थांना होमबा? नाङा दे नांलाया मानसिफोरा नुबा मायबा सानगोन गाज्रि बुंगोन आरो गजा सकआवनो लोगो हमगोन दे दे जागोन दे सना ओमफ्राय स्कुटि गोदानथ' लाखाबाय स्कुटि गोदानजों फैबानो जाबाय आरो ना आंबो नुवाखैना नोंसिनि स्कुटि गोदानखौ रियेलाव फट'आवसो नुदों सालायबोबानो जाबाय आरो नोङो ना आङो सालायाखै नालाय आङो लुदुमि आब'खौसो लांफागोन माने आङो गोदाना एसे गिनाय मोनो जेबा आं गारि मथर थांलाय फैलाय आरो मानसिफोर बुरजा आं अबावबा सौदाफ्लांबा गैलालै नंगौ नंनाया दे होमबा लुदुमि आब'खौनो लाबोबानो जाबाय औ आङो लुदुमि आब'खौ लोगो हमहैनि र' दा दोनथ'नाय दे होमबालाय दख'नाखौ लैथोस्रि मोना बिदोंनालै आइयासो बिदों खोनालै मायबा खायदा बोराय बाहायनानै ओइ आयै आयै हाय आयै नोङो बिबारिनाव दख'ना बिनायमोन ना माइलै? औ बिदोंथ' गावसोरा बिया नालाय मानो बिनांगौ लासिं सिंनो गावनि बिहामजो जागोनखौनो लाजिबाय होनबा लाजिबा खाजि गोमायोलै आबा थेवब्लाबो बिहामजोनाव बिदि दख'ना बिबा बोरैबा खोनायोना बिबो फुजानि दख'ना बेथ' गोरिब बिहामजो नङाना जोंफोरनि करोरपति बिहामजोसो गोरिबबासो बेलेगमोन ओमफ्राय नोङो मा होननानै बिमानो दख'नाखौ नोङो बेफोरबायदि बुंदों न' बिहामजो फुजानि दख'ना बायना होनाय लैथोस्रि गांजेमा गोसोम ओमफ्राय आंनोबो होननानै बिदों न' नोङो जाम्बालाय एसेबांबो बिदि डाइरेक्ट बिथाराखै देनाय होमबा मा होनना बिनाय नोङो हाब बुंबाय आरो लैथोस्रि आरो गांजेमा गोसोम आयंनो मालाय एबार फुजानि दख'नाखौ नोंनिफ्रायसो नांगौनोहाय होननानै बुंबाय आरो ओमफ्राय आरो बिदि बुंनायाव आरो जागोन दे बायना होगोन ओमफ्राय आइ नोंनि थाखायबो गांसे दख'ना बायना होगोन ओमफ्राय फोजोंसानि थाखायबो गस्ला लंपेन्ट बायना होगोन होनना बुंबाय आरोलै एबारनिफ्राय खिन्थु बिनांला दे गाज्रि मोनाखै दे बिहामजोआ एसेबां मोजाङै रायज्लायदों गाज्रि मोनबाथाय बिदि मोजाङैनो रायज्लायनाय नङामोन आरो फैसायानो करर करर दङो बे दख'ना गांनै गांथाम बायना होनायावलाय माखौ गाज्रि मोनलाबायनो माखौ थांनाय रखम मोननो बिसोरलाय बे गांथाम दख'ना बायना होनायाव बेसेबांथ' फैसा थांगोनखाय 10,000बोसो थांनाय नङा बिसोरनि थाखाय 10,000 फैसाया 10 थाखासोलै आबा मिथिबायना मा बिहामजोआ नोंखौ फन खालामनानै खिन्थाहरदों नामा आंखौ बिदों होननानै नोंखौ होनाखै होननाया लैथोस्रि मोना बिदों होननासो खिन्थादों ओमफ्राय दख'नाखौ मालाथ' बायना होगोननो गाबोन लिंदों आरोलै गजा सकसिम दे होमबा गाबोन थांबानो जाबाय लायनो आंनोबो दामिनि समायना दख'ना बायना होनायबा मोजां जागौमोन आंहा एबार फुजायाव स्राय गानना थांगौमोन बोसोरनै मानि फुजा नुवाखै आरो मानसिफोरा फुजा नायगोन होननानै खम आथिं थिखांगासिनो दङ बे खम मानसि जाखागोन बा बिराद मोजां जाखागोन दे खिन्थु फुजा नायनो एबारो दे गाबोन लायबानो जाबाय दे आबा गाबोनो आरो लायालासिनो थानाङा आरो लायथारबानो जाबाय लायगोनलै लायगोन बिदिसो दलद थानांगौ मानसिया होमबासो अननो ओंखारो ले गाबनाङा दे नोङो गाबनाङा बांबुलि दे बिदिनो दलद थानांगौ नोंस्रा नोम्माया ओंखाम संनो थांदों माम जानांगौ माम जायाबा जोंफोर मानसिफोरा थैलांजोबगोन बेनिखायनो जोंफोरो ओंखाम जायो मिथिबायना नोंबो देनां देरबा ओंखाम जानांगोन होमबासो नोंबो थाब थाब आरो देरबावगोन सिख्ला जाबावगोन मा नोमफा बुंबाय थायोबा बुजिबो मोना सुजिबो मोना दलद था गोलैबा खिन्थु आंनि दाय गैया दै बाब्राब नाङा आं ओरैनोबा मोजाङै गथ' लानो रोंखाया
दिनै आंनि हाबा जानाया 15 बोसोर जाबाय 15 मिथिबायना थेवब्लाबो नोंसा आइ गिदिरा आंनो सासेबो गथ' होनो हादिया आजियैनो थाबाय नोङो बिदिनो दलद थाबाय था जेबो दुस्थु खालामबाय थानाङा आरो जेबो गाबथारनाङा नोङो गाबथारनाङा होमबासो मेरे को तेरे को प्यार आएगा दुष्ट यदि करता है ना तुम तो मैं तुमको मारूंगा 이야, 사나 키나스 호바이는 거야? 이시방 모장이 미나니 퀴드문 안 다슈 너 살아 카라 뭐라너 안고 키나스 호바이나 어이 마 खालामदोलै खोनादोंना खोनायाखै बिमा ओइ फिसाजोआ खिग्लाजोबनाय होबाय आंखौ खिग्लाना होदों हामदों साला नोंखौ खिग्लाना होफेराखैमोन ना आंखौल'सो खिग्लाबाय थायोमोन हामदों साला खिग्ला जाबाय माखौ मिनिनो ओंखारदों नोंहालाय नु लांफै फिसाजोआ एकदम दानिल'सो दुगैना फैदोंमोन लेखा बाखानो आं मुगैसोबायलाय मोनामसोदों खियाबो लांफै मा गारै लांफै गथ' गोरलैनो खिखौनो एसेबां मुगैबाय आरो नोङो बिफा नालाय खि हासुदै नांखागोन हागौबाथ' नोङो सुनाबो होनांगौ मा होनदों नोङो सुनाबो होनांगौ सुसाबबाया आङो मुगै सुगैनो नै लाफैदो फिसाजोआ मोनामसोबाय आं दुगैबावनोसै आं थानो हाला गावनि फिसाजोनि खि हासुदैखौ सुबाबो जेबो नङा दे सिगांबा मालाय थाख्लाया सुना होयोमोन थाख्लानि जाबाय असे फिसाजो आंनि फिसाजो नङाना बियो गदायसो मा नोङो दिनै बेफोरबायदि बुंबाय नंगौखौलाय नंगौ आरो मोजां गथ'बा एसे बेलेगमोन अनगौमोन होमबानिया अननो ओंखारगौमोन गावनि नङाबाबो गदायबाबो दुस्थ' बाब्राबाय थायो फारसेथिंजाय इमान गाबबाय थायो हरावबो उन्दुनोबो सुखु गैया मा गैया आरो फारसेथिंजाय थाख्लिख्लि लावमुरिरि एसेबां बिदि बुंथारबाय नोङो दिनै आंनि फिसाजोखौ नंगौखौसो बुंदोंना आङो आरो अननो ओंखारनाया थेवब्लाबो बिदि बेफोरबायदि खिग्लाना होबा हासुग्लाना होबा आं मोजां मोनालै आरो हराव उन्दुनो सुखु गैया माबा उन्दुनो होनांगौ ना हरफोराव माखौ गाबबाय थायो माखौ गाबनो ओंखारो बे मास मोनैनि गथ' गोरलैयालाय मा मोनथिगौखाय आरो उन्दै समावलाय मा जायबाबो गाबखागोनानो आरो जोंबो गाबोमोन आरो एसेबां गोरलै गथ'आलाय मा मोनथिगौखाय खिग्ला जाखागोन हासुग्ला जाखागोन लाग्राफोरा थेवब्लाबो आंजों जायालै जाया बेफोरबायदि खिग्लाबा हासुग्लाबा आं लानो बायोलै लादो आं दुगैनोसै जुदि नोंनि असे फिसाजो जानायमोनबा होमबाबो नोङो खिग्लाबा रागा जोंगौमोन नामा रागा जोंगोन जायबाबो रागा जोंगोन आं बोरैबा बुंथारोलै जांगिराया आं एसे दुखु मोनबायलै दिनै नोंबो मानो खिग्लाना होनांगौ हा आरो मा नोम्फाखरखौ गाबनो ओंखारबाय थायो एकदम सोबाना होनोसो लुबैयोलै आंबो बेफोरबायदि गाबबाय थानाङा मोनथिबाय दिनै जागोन आंजों नोंसा थाख्ला नोम्फाजों नोंनि थाखाय अबाबा जांगिलाया आंखौसो सैया जागोन सिथा गथ' दानो नोङो नोंसा नोम्मानि अननायखौसो नुदों रागाखौ नुवाखै नों थांला आरो माथो नोङो थाङोनोलै आं थांलालै मानो होनबा जोंफोर मोजाङै सालायनो रोंथ'वाखैना स्कुटिखौ रोङाखै रोंबायानो माथो नोंसोरलाय ओरै मोजाङै रोंनाय जाथ'वाखैना थेवब्लाबो आरो गामिनि लामाबा बेलेग बाथ्रामोन दा जोंफोर गजासुगावसो थांगोन ना कत' गारि मथर थांलाय फैलाय खालामबाय थागोन आरो मानसिफोराबो थांलाय फैलाय खालामबाय थागोन गियोलै एसे गिनाय मोनो दा मोजाङै रोंनाय जाथ'वाखैना जोंफोरो होमबा दालाय सोरजोंथो थांगोन लुदुमि आब'खौ थांनो लिंदोंर' आङो दा फैगासिनो बियो बा लुदुमि आब'आ मा रोंखागौ खोनानो मालाय रोंगौथ' आब' लुदुमि आब'आ थांफानायनि लुदुमि आब'खौ चिकेन चावमिन जाहो जागोन दे जि जायो बेखौनो दौगोन आङो ओमफ्राय जोंनोबो लाबोफानाय चिकेन चावमिन लाबोफा ओमफ्राय मम'बो लाबोफा जागोन दे लैथोसिया फैमारगोन ना फैमारा फैगोन खोना बिदाजों खिजानिबा होसोमाबो ओरैनोसो बुंदों खोना आंखौ
खेबसे बिबारि आब'नाव सोंबावनि र'। बिबारि आब' फोजोंसार गुमिया मा हारसिं फैमारगोन ना लोगो लाना फैमारगोन? हारसिं फैगोन, लोगो लाना फैया। निसानि लैथोस्रि आब'आ मा न' सिङावनो थाबना थाबाय थायो ना मायोबा? बिबो फैनो हागौमोन माथो गुमैजों। लाबोफानो हागौमोन, आंबो आरो जेबो बुङासैना। फैगौमोन खोना लिंबा, दा आरो नोंसा फोजोंसार गुमिया फैबायानो। दे फैयाबाबो जेबो नङा दे। जोंहानाव फैनो होबानो जाबाय मालाबा न'? जोंहानाव माबा ओंखामबो मोनजाफेराखैना खेबसेबो, बेनिखायनो। फुजा जोबखांनानै गासैबो ज' फैगोन र'। फैनो होथार, एकदम लैथोस्रि आब'खौबो फैनो होथार। जागोन दे जागोन, ओरैनोबाबो बियो जोंहानाव फैनो जाखाबाय दङ। माथो लुदुमि आब'आ फैबाय दं होननाया, माथो दाबो सफैला? बिमाया रायदों खोना? मिन्थिया, बैलाय फैबाय दं। लुदुमि आब'आ दिनै चिकेन चाउमिन नुबा खम लाब लुब जागोन ना, जानायाथ' देन्जारखा बियो। हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो? जानायखौलाय जानाय आरोलै, थेवब्लाबो बिदि बुंनाङा। दे बुंला दे। ओइ बिबारि, दासो फैबायहाय आङो। दहायनो ओंखारखांदों ना मायोहाय नोंलाय? आब' एसे गोबाव जाबाय। माबाहाय आइनिया माबा खर' साबायबायनो, ओंखाम ओंख्रि संबोबाय, अमा आदार होबोबाय, एकदम खामानियानो जोबाहाय आंनिया। जेबो नङा दे आब'। लुदुमि आब' नोंखौ दिनै मार मोजां नुखादोंहाय, दख'नाया समायसोदों आरो एसे हामनाय रखमबो नुलायदों। आयु नंमारगौ ना मायोहाय मोस्रोम आगै, बिदि बुंबाथाय आंहा गोसोखौ मोजां मोनलायो। आब' मोजां नुमारदों, दख'नाया समायमारदों आरो दख'ना गाननायखाय एसे मोदोमखौ फिसा नुलायदों। आयु बेफोरबायदि बुंबा मोजां मोनमारोहाय आङो, मोदोम फिसा नुदों हामनाय नुदों होनबा। मोनगोनथ' र'। ओमफ्राय नोंनि एक्टरा बेसेबांसो मोनफैगोनो, फन खालामदोंना खालामाखै? नै दानि बावसो खालामदोंमोन आङो, मोनफैसिगोननो। मोनफैसिगोन? थुदो होमबालाय, माखौथ' नेबाय दङ, थुदो।